दिनै 1 सेप्तेम्बर खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव, साननैसो सिगां बिटिआरनि सासे मावफुं सोद्रोमाखौ गावनि मासिनिफ्राय बोख्लायनाय जादोंमोन। थिग बेबायदिनो इएम मासिनिफ्राय बिटिआरनि सासे इएमखौ बोख्लायनांगौनि दाबि दैखांदों नेमसु आफादा। फोरमायनो गोनांदि दासान्दि बिटिआरनि इएम आरुप कुमार देआ वाट्सएपआव गाज्रि रायज्लायनायनि स्क्रिनशट भाइरेल जागासिनो दं। बिब्दि भाइरेल जानायनि जाहोनाव इएम आरुप कुमार देआ सुबुंफोरजों सावरायजानो गोनां जादों। नाथाय वाट्सएपआव भाइरेल जानाय स्क्रिनशटआ गावनि नङा होननानै फोरमायदों इएम आरुप कुमार देआ। अब्लाबो सुबुंफोरा बिनि सायाव सावरायनायखौ सोलिहोबाय थादों। बेखौ लानानै नेमसुनिफ्राय गोख्रोङै सोंखारिदों आरो इएम बिबाननिफ्राय इएम आरुप कुमार देखौ बोख्लायनांगौ होननानैबो दाबि दैखांदों। आरो नेमसुआ बुंबावदों दि इएम होननानै जाहाथे नायबिजिरनायनिफ्राय फावसायनानै थाया। आयेना जेरै सरासनस्रा सुबुंखौ नायबिजिरो, थिग बेबायदिनो इएम आरुप कुमार देनि सायावबो जाहाथे नायबिजिरनाया जायो। बिनि थाखाय बिटिआरनि सिएम प्रमद बर'खौ खावलायदों नेमसुआ। नैथियाव, फैगौ 2025 मायथाइनि बिसायख'थिनि थाखाय रायजोनि मोनफ्रोमबो दोलोआ गावबा गावनि दोलोखौ गोख्रोंसिन खालामनो नाजागासिनो दं, जाहाथे बै बिसायख'थियाव देरहानानै गावबा गाव दोलोनि सोरखारखौ दाफुंनो हायो। थिग बिब्दिनो बै बिसायख'थिखौ नोजोर होनानै UPPL दोलोआबो गावसोरनि दोलोखौ गोख्रोंसिन खालामनो थाखाय जाय सुबुंफोरा UPPL दोलोखौ हामजायो, UPPL दोलोआव जयेन जानो गोसो जानायफोरखौ जगदान होबोबाय थानायखौ नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय श्रीरामपुराव UPPLनि मोनसे जगदान हाबाफारि लानाय जादोंमोन। बे जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय 6,000सो सुबुंफोरा जगदान जाफैदों UPPL दोलोआव। आरो बे जयनिं हाबाफारियाव बिटिआरनि सिएम प्रमद बर'जों लोगोसे MP रोनगोरा नार्जारी, MLA जिरन बसुमतारी, UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु बसुमतारी, UPPL दोलोनि मावफुं सोद्रोमा उइलसन हासदा आरो MCLA माधव सेत्रीबो दंमोन। थामथियाव, मरिगावआव मोनसे दुखुनांथाव जाथाय जायो। बे जाथायाव सासे सुबुंनि जिउ खहा जादों। मरिगाव मिखिरबेथानि गंसे न'आव सारअन्थाइ गोलैनानै न'आव अर खामो आरो सासे सुबुङा बे खामनाय न'आवनो खामजानानै जिउ गोमायो। बे जाथाया फुंनिफ्रायनो अखा हानायनि गेजेराव सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव जादोंमोन। मख'नो गोनांदि बे न'खौ फोथारनि आबाद मावनो थाखाय हारुन आली मुंनि सासे सुबुङा बानायनानै लादोंमोन। बे दुखुनांथाव जाथाया फुंनि समाव जादोंमोन जेब्ला अखा हानायनि जाहोनाव न'आव सारअन्थाइ गावनाय जादोंमोन आरो मिखिरबिथानि पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैनानै गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरो। ब्रैथियाव, दुलाराय आदिबासि फरायसा आफादा आरोबाव थागिबि खालामनायनि बाथ्रा दैखांफिनगासिनो दं। दुलाराय आदिबासि फरायसा आफादा रागा जोंनानै बुङो दि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय बिजेपि सोरखारा गोबाव समनिफ्राय सोलिबोनाय आदिबासिफोरनि जेंनाखौ सुस्रांनायाव जेबो गोसो होआखै। बाक्सा जिल्ला आदिबासि फरायसा आफादनि दैदेननायाव रबिबारखालि बाक्सा जिल्लानि मुसलपुर खाथिनि दुमुनियाव गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि मुसुखाखौ सावनानै होयो। गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा हाय हाय आशा जिन्दाबाद, जोंनो एसटि नांगौ बायदि स्लगानफोरबो होयो। बिथांमोनहा बुंबावो दि जुदि बिथांमोनखौ थाबैनो एसटिनि गनायथि होनाय जायाब्ला बिथांमोनहा गावसोरनि खुद्रिनायखौ सोलिहोबाय थागोन आरो 2026 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव मोजाङै फिननायखौ होगोन। आदिबासि फरायसा आफादा हुमखि होनानै फोरमायदों दि जों कंग्रेसखौ होखारनाय बायदिनो मोनद' हारिसाफोरा खौसे जानानै बिजेपिखौ फेजेननोबो थियारि। सोमावसारगिरिफोरा बेखौबो बुंबावदों दि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया गावनि गादिखौ रैखाथि खालामनोब्ला जोंनो हारिसानि गनायथि होनांगौ। बाथियाव, रासियानि हादोरगिरि व्लादिमिर पुतिनखौ थाबैनो एरेस्ट खालामनो हागौ। गेजेर हायुंआरि दायनिगिरि बिजिरसालिया बावैसो बे दाबिखौ दैखांदोंमोन। गुसुङै गेजेर हायुंआरि दायनिगिरि बिजिरसालि ICCनि गाहाय बुंथिगिरि डक्टर फेदि एल आब्दुल्लाया बे दाबिखौ दैखांनायनि थाखाय बावैसो सिगां खौरां बिजोङाव नुजाफैदोंमोन। मख'नो गोनांदि रासियानि हादरगिरिया फैगौ सप्तानि मंगलबाराव मंगलियायाव दावबायगोन। गेजेर हायुंआरि दायनिगिरि बिजिरसालिनि सोद्रोमा हादोराव बेयो पुतिननि गिबि दावबायनाय।
बेनिखायनो बे बिन्दोआव गेजेर हायुंआरि दायनिगिरि बिजिरसालिया मंगलियाव दावबायनाय समाव पुतिनखौ खानो खावलायहरदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मार्च 2023 मायथाइयाव गेजेर हायुंआरि दायनिगिरि बिजिरसालिया पुतिननि बेरेखायै मोनसे ग्रेप्तार वारेन्ट जारि खालामदोंमोन। गेजेर हायुंआरि दायनिगिरि बिजिरसालिया पुतिननि बेरेखायै रासियायाव इउक्रेननि फरायसाफोरनि सायाव दावहायारि दाय आरो गाग्लोबनायनि थाखाय ग्रेप्तार वारेन्टखौ जारि खालामदोंमोन। बबेखानि रासियाया गेजेर हायुंआरि दायनिगिरि बिजिरसालिनि बिथोनखौ आयेन बेरेखा आरो लाजिफोनांथाव होनना बुंदोंमोन। बे दाबिखौ मख'नानै मंगलियाव दावबायनायनि सिगां फिन खेबसेबाव दैखांनाय जायो। रासियानि हादोरगिरि मावख'आ बुंदोंमोन दि मंगलिया दावबायनाय समाव बेबादि जेबो थासारि सोमजिया आरो मंगलियाजों जोंनि सोमोन्दोआ जोबोद मोजां, अदेबानि जों गासैबो सांग्रांथि लागोन। बे समावनो पुतिननि मंगलिया दावबायनायनि सिगां इउक्रेनाबो बे थासारिनि मुलाम्फा लानानै दाबि खालामदों दि मंगलियाया दावहानि दायनिगिरि पुतिनखौ खानानै आईसीसीनि मानखौ रैखाथि होनांगौ। बेराफारसेथिं गेजेर हायुंआरि दायनिगिरि बिजिरसालिनि बुंथिगिरि डक्टर फेडिएल आब्दुल्लाया बुंदोंमोन दि जुदि मंगलियाया आईसीसीनि सिगांनि बिथोनफोरखौ फालिया, अब्ला हादोरा आईसीसीनि सोद्रोमाखौ खोमानो गोनां जानो हागौ। मख'नो गोनांदि गेजेर हायुंआरि दायनिगिरि बिजिरसालिया साजा फोसावोब्ला थोंजोङै सासे सुबुं एबा दायनिगिरिखौ खानो हाया। बेनि थाखायनो बिथांमोनहा लोगो हादोरफोरनि हेफाजाब लानांगौ जायो। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।